नोंनि लेंहरलायनाय नोंनि फन खालामनानै लेंहरनाय खुद्रिनाय सासे गोरलै खुदिया नङा नोङो। बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आं भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे आंनिफ्राय गुरै खावलायनाय। जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ गोदानै नायदों, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां। आरो जायफोरा आंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायबाय थाखायो, नोंथांमोननिसिमबो आंनि गुरै खावलायनाय, खनसे लाइक थुनानै भिडिअखौ शेयार खालामनो आरो आंखौ बिसोर सापर्ट खालामदो। प्लिज आंनिफ्राय गुरै खावलायनाय लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो फारसेनिफ्राय जागायलांसै फारि फारि। दिनैनि भिडिअ आं माखासे बाथ्रा सावरायनो होननानै लाबोनाय जादों लोगोफोर। जे साननैसो सिगां जोंहा मुंदांखा इउटुबार, जे बर'निनो सासे बयजोंबो मिथिजानाय, गेदेरनिफ्राय उन्दैसिम, बोरायनिफ्राय बुरैसिम, सेंग्रा सिख्ला बयबो बिथांखौ मिथियै गैया, जाय जादों सनिया कुइन। सनिया कुइननि माखासे बाथ्राफ्रा, माखासे जालांनाय जाथायफोरा गोबां रायजोफोरनि गेजेराव सावरायजालांखांबाय आरो बिथांनि माखासे भिडिअफोराबो गोबां भाइराल जाबाय, नङा होमबा? दा बेनिनो बाथ्राखौ आं माखासे दिनै बे भिडिअआव लाबोनाय जादों लोगोफोर। जे बिथांनि जे जालांनाय जाथायफ्रा, बिथांनि जिउआव जे जालांनाय जाथायफोर, आं बे जाथायफोरखौनो माखासे सल'नि गेजेरजों माने बिथांनि जालांनाय जाथायफ्रा गोरोबदोंना गोरोबाखै, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायहोनानै दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। मिथिगौ, जों बयबो मिथिगौ जे सनिया कुइनआदि सासे मुंदांखा इउटुबार आरो बियो सासे गोरों मानसिबो, रोंखा राखा आरो फरायनाय सासे गोरों मानसि। बिथांखौ जों मानियो आरो बयबो मिथिखायो बिथाङा सासे गोरों मानसिखा होननानै। नाथाय बिदि समावनो बियो, जेब्ला बियो गुबुन हादोरनि सेंग्राजों हाबा जाखांबाय आरो हाबा जाखांनानै बियो माखासे आधाबो संसार जाबाय। संसार जाखांनायनि उनाव आरो बियो सासे गथ'बो मोनबाय। गथ' मोनखांनायनि उनाव दा साननैसो सिगां बिथाङा डाइभर्सबो जाबाय, माने बिथांजों गारलायनायबो जाबाय। गारलायखांनायनि उनाव बियो लोगो लोगोनो गुबुन सेंग्रा, माने बर' सेंग्राखौनो माने लोगो मोनफिनबाय आरो। दा बाख्नायनांगोन, माखासे बे बर' सेंग्राखौनो मोनफिनबायब्लाथ' जोबोद मोजां। सिगाङाव माने गुबुन हादोर थांस'हायै फैस'हायै बेफोरबायदि हादोरनि मानसिजों हाबा जादोंमोन। दा गावनि जायगायावनो बर' सेंग्राखौ मोनफिनबाय, बर' सेंग्राजों हाबा जानो मोनबाय। बिथां सनिया कुइन आब'नि थाखाय बे मोजां बाथ्रा। नाथाय बिनि गेजेराव जोंहा सनिया कुइन आब'आ जे ओरैबायदि गोरोन्थि खालामलाङो, माने बे गावनो माने गावनि गोरोन्थिफोरखौ माने सिकार खालामनानै लाया आरो। जाय समाव गावखौनो मुंदांखा साननानै, गावखौनो गिदिरखौ लानानै बियो देरगानानै माखासे गावनियाबो जे एसेबां गोरोन्थि दङ, जे गावखौ मानसिफोरा गाज्रि गाज्रि कमेन्ट होयो आरो गाज्रि गाज्रि गोबां मानसिफ्रानो बेखौ सावरायो। नाथाय बेखौ बाथ्राखौ गावनि गोरोन्थिखौ सानालासिनो बियो डाइरेक्टलि जायफोरा कमेन्ट गाज्रि गाज्रि खालामनाय बेफोरखौ माने एक्सन खालामो, माने बिनि फिन जाथाय होयो। दा सनिया कुइन आब'आ, दा नोंहाबो गोरोन्थि जाबाय नालाय मानसिफ्राथ' बुंखासिगोन। दा बेखौ बाद होदो, आं मेन टपिकआव माने भिडिअखौ लाबोनोसै। जे सनिया कुइननि जे जालांनाय माखासे जाथायफोरजों मोनसे सल'आ गोरोबोना गोरोबा, बे बाथ्राखौसो लानानै आं दिनैनि भिडिअखौ मेन टपिकआव लाबोनाय जादों लोगोफोर। बे टपिकआनो जागोन जे जों सिगांनिफ्रायनो मिथिबोनाय, जों माखासे फरायनायावबो मोनबोदों आरो जारिमिन हिसाबैबो जोङो माने मिथिनो मोनखायो जे आकबर आरो बिरबल, आकबर आरो बिरबल होननायनि मोनसे जों खिताबावबो सल' हिसाबै जों फरायनो मोन्दों आरो बेखौ जारिमिन हिसाबै दासिमबो थांनानै दङ आरो। बे आकबर आरो बिरबलनिनो माखासे बाथ्राखौ लानानै, माखासे गोनां बाथ्राखौ लानानै दिनै सनिया कुइननि जाथाया गोरोबदोंना गोरोबाखै, बे बाथ्राखौनो सावरायनो होननानै आं दिनै नोंथांमोनजों नुजादों। अब्ला जेतिया आकबर आरो बिरबला राज खालामबाय थादोंमोन, बै समाव बिरबलखौ आकबरा माने गोबां माने बाख्नायोबोमोन, बेखौ मोजां मोनोमोन आरो साजाबो फोसावोमोन आरो माखासे साजाबो होखांबायमोन बिरबलखौ। जायनि थाखाय बिरबला गोबां सोलो गोनांमोन नालाय, बे गोबां पावारफुल मानसिमोन, ओरैबायदि साहसि। दासिमबो बिरबलनि बायदि जारिमिनाव सोलो गोरासिन, साहसिसिन बिदि सान्थ्रि माने जारिमिनावनो गैफेरा
खालि बिरबलनि नामखौल' जोङो माने बुद्धिमान होननानै जों खोनानो मोनो आरो। अब्ला सानसेखालि ओरैबायदि जाबाय जे आकबरा शिकाराव थांनो थाखाय बियो माने गोबां हांखुर जादोंमोन आरो सानसेखालि। अब्ला शिकाराव थांनायनि सिगां बियो गावहाथ' माने उखैनाय दङना आकबरा। अब्ला बियो उखैनायखौ लानानै माखासे थानो हायि हासारियाव माने हाखु दाखु माखासे फिथाइ सामथाइफोर लाबोना दोनफैनाय दंमोन। आपेल आंगुर बायदिसिना बिदिनो फिथाइ सामथाइ गोबां जायोमोन नालाय गोदोनि मानसिफ्राबो। बेखौनो दा आपेल फिथाइ थाइसे हाना जानो नागिरनायाव दा आकबरा बे फिथाइ हानो नागिरनाय समावनो आकबरनियाव सिखा फिसा बिराद गोबौ सिखा फिसा गंसे दंमोन। बे सिखाया आकबरनि आसि बिमायाव माने एसे बौबाय आरो। बौब्ला आकबरा जोबोद हाल्ला खालामबाय, आंनि आसिया जोखोम जाबाय, आंनि आखाइया बौबाय, सान्थ्रिफोर फोलेरफोर हान्जाफोर माबार खारबो। अब्ला बिरबला थांनानै नायहैबाय, माथो आकबरनियाव आखाइया बिराद गिदिर बौनानै दङ, माने थैयाबो लिलिलाला गजोब्बाय। अब्ला बिरबलाबो मानसिफोरखौ गावनि सान्थ्रिफोरखौ जायफोरा बिनि जे आकबरनि महलाव थाग्रा गासैबो गार्डफोरखौ लिंहरनानै अब्ला बेखौ बुंबाय, आकबरा दिनै आखाइ बौजाबाय, बेहा गिदिर जखम जाबाय। अब्ला आकबरनि खाथियाव थांनानै बिरबला बुंहैबाय, आंहा दिनै आखाइ बौबाय बिरबल, आं दा मा खालामनांगौ होननानै। अब्ला बिरबला बुंबाय बिरबला आकबरखौ बुंबाय, साहाब नोंहा जेबो जाया, जो भी होता है अच्छा के लिए होता है होननानै। नोंहा जे जादों मोजांनि थाखायसो जादों होननानै अब्ला बिरबला आकबरखौ बुंबाय आरो। अब्ला हाब आकबराथ' सानबाय, नों आंनि दिनै खैफोदनि समाव आंखौ मोजांसो जादों, जे जादों मोजांसो जादों बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। अब्ला रागा जोंबाय आकबरा। आरो बिरबला बुंबाय, हुजुर जेबो नङा, नोंहा दा मोजांनि थाखायसो जादों, जे जादों मोजांनि थाखायसो जादों आरो बुंबावबाय। अब्लाथ' आकबरा गोबां रागा, गावनि खैफोदनि समाव बिरबला बेखौ अनसायनांगौमोन, मोजां बाथ्रा बुंनांगौमोन, बा मुलिफोर बायदिसिना माबाफोर जगार खालामनानै होनांगौमोन। अब्ला बे समाव बिरबला मावासै, बेखौ जो भी होता है अच्छा के लिए होता है होननानैसो बुंबाय। अब्ला बेखौ मा खालामखो, बेबायदि बुंनायनि आकबरा बिरबलखौ सान्थ्रिफोरखौ लिंहरनानै गावनि सान्थ्रिफोरखौ लिंहरनानै बिरबलखौ जोबथेसालियाव जोबहोनो थाखाय बेखौ बिथोन होबाय। अब्ला बिरबलखौ लाना थांनानै जोबथेसालियाव जोबहैबाय आरो। अब्ला जोबखांनायनि उनाव बिनि अखानायै जेथिया आकबरा शिकाराव थांनोसै, ओमफ्राय गावनि माखासे सान्थ्रिफोरखौ लानानै बियो शिकाराव थांबाय दाबसे गिदिर हाग्रायाव। आरो गिदिर हाग्रायाव जेब्ला शिकार खालामै बे माखासे शिकारबो खालामहोबाय, फिसा फिसा दाउ गोबां माने बिदिनो जे बुस्थुखौ मोनदों बेखौनो बुथुमनानै लाखाजोब्बाय। बिनि उनाव आकबरा मेंनायाव बियो दसे जिरायनोसै होननानै फांसे दंफांनि सिङाव जिरायबाय आरो। जिरायनानै अब्ला बियो मेंनानै जिरायहाबनाय समावनो मासे मैया बिथांनि खाथिथिं खारबोबाय। अब्ला बे मैखौ होसोलांनायावनो बे हाग्रानि जाय मानसिखौ आदिबासि होननानै हिन्दीफ्राव मिथियो, जाय हिन्दी भाषायाव आदिबासि होनो, जायखौ जोङो हाग्रानि मानसि माने नागा मानसिफोर, बिसोरखौ ग्रोब लोगो मोननानै दा बै नागाफ्रा आकबरखौ हमनानै लाना थांबाय आरो। जेब्ला आकबरखौ हमनानै लाना थांबाय, अब्ला बेखौ खानानै दोनहैबाय। आकबरखौ लांनानै बे हाग्रानि मानसिफ्रा, नागा मानसिफ्रा खानानै बेखौ दोनबाय। आरो अखानायै फुङावनो बेखौ माने बोलो होसिगोन। अब्ला सान्थ्रिफ्राबोथ' नागिरनानै मोनासै आकबरखौ, बहा थांखो माने गोबां सिन्था जाबाय। बिदिनो सान्थ्रिफ्रा गावनि महलाव फैनानै दिनै हरसे गाहाम जाबाय, आकबरा सफैयासै, मा जाखो माने गोबां टेनसन जाजोब्बाय, सिन्था जाजोब्बाय बयबो। अब्ला बे समाव अखानायै जाय नागा मानसिफोर, जाय हाग्रानि मानसि आदिबासि होनो, बिसोरो गावसोरनि जाय मानिग्रा भगबान, जायखौ बिसोरो देबता साननानै मानियो, बिनि थाखाय बिसोरो बोलि होयो। माने बेसोरनि थाखाय बियो बोलि होसिगोन। अब्ला बोलि होनायनि सिगां आकबरखौथ' खाना दोनखाबाय नालाय, बोलि होनायनि सिगां आकबरखौ थुखैगोन। माने सिगां बोलि होयोब्ला बिसोर सिगांग्रो थुखैग्रोयो जाय आदिबासिफ्रा। अब्ला बेखौ थुखैनो होननानै जेथिया दै बाल्थिंजों दै लुयो, अब्ला गाहायथिं नायब्ला आकबरनि आसियाव गाराय माने जोखोम जाना थानाय नुबाय, मोनसे जिजों फानथुमना लानाय। अब्ला बेखौ नुब्लाथ' नागाफ्रा सानबाय,
जों इसोरखौ गाबज्रिनो थाखाय जाय देबताखौ गाबज्रिनो थाखाय बियो अरायबो सैथो गोथारसो माने फ्रेश माने गोथारजोंसो गाबज्रिनांगोन अब्लासो जोंखौ बे देबताया जोंखौ मानिगोन गनायगोन होननानै बिसोरो गावसोरनि गेजेरजों सावरायनानै दा आकबरनि गारायखौ नुनानै जों बेखौ दा बोलि होनो हाया माने बे खालाय जानाय बुस्थु बिनि थै गगारनायनि थाखाय बेखौ नागाफोरा बोलि होला होननानै अब्ला आकबरखौ हगारना होनायसै आरो हगारना होखांब्ला आकबरा मिनि खुसि फैनानै हाखु दाखु खारबोनानै दा न'आव फैनानै गावनि जाय महल बेयाव सफैनानै मेंहाबना जिरायफैनायसै अब्ला सान्थ्रिफ्रा बेखौ नुनानै गोबां गोजोनबाय इन्टारेस्ट जाबाय इन्टारेस्ट जाखांनानै ओमफ्राय बेखौ बुंबाय आकबरा बुंबाय आंहा दिनै जेने तेने बासायबाय बे आखाइ बावनायनि थाखाय अब्ला मोजां आंनि आखाइ बावनाया थारैनो मोजां मारमोन आं बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय बेफोरबायदि साननानै दसेनि उनाव बियो बिरबलखौ गोसोखांबाय जे बिरबला जे आंखौ बुंदोंमोन जो भी होता है अच्छा के लिए होता है बे बाथ्राखौ बियो बिरबलनि बुंनाय बाथ्राखौ माने गोसोखांबाय अब्ला बेखौ गोसोखांनाय लोगो लोगो सान्थ्रिफोरखौ लिंहरनानै बुंबाय बियो थां बिरबलखौ आंनि खाथिसिम लिंनानै लाबो आरो बेखौ जेलनिफ्राय बख'नानै लाबो अब्ला बिरबलखौ सान्थ्रिफ्रा बख'नानै आकबरनि खाथियाव लाबोबाय अब्ला खुलुमबाय महाराजा बेफोरबायदि होननानै ओमफ्राय आकबरा बिरबलखौ बुंबाय बिरबल नों थारैनो गमामायैनो थार बाथ्राखौनो बुंमारदोंमोन बिरबल नों जे बाथ्राखौ बुंनायमोन बेयो सैथो जो भी होता है अच्छा के लिए होता है जाय बाथ्राखौ बुंदोंमोन आं दिनै नोंनि बाथ्रा बुंनायनि सायाव आं दिनै आंनि जिउआ जेने तेने रैखा मोननानै फैबाय बिरबल बेफोरबायदि बुंनानै अब्ला बे समाव बिरबला मिनिबाय आकबरनि बाथ्रा बुंनायखौ नों बुंनाय बाथ्राया मोजांमोन होननाय बाथ्राखौ आरो बिरबला मिनिबावबाय अब्ला आकबरासो मोनांबाय आरो आं नोंखौ माने साबायखर बावदों आं नोंखौ मोजांसो बुंबाय नोंखौ बाख्नायबाय आरो नों आंखौ मानो मिनिबावखो बेफोरबायदि बुंनानै आरो बिरबलखौ सोंबावबाय अब्ला सोंखांनायनि उनाव बिरबला फिन आरो बेखौ मोनसे बाथ्रा फिन होबावबाय आरो अब्ला बुंनायसै नों जुदि आंखौ जोबथेसालियाव जोबामोनब्ला आरो नों जोबथेसालियाव आंखौ जोबनानै नोङो हाग्रायाव थांनानै नों खैफोदाव गोलैहैयामोनब्ला आं दिनै बासिनाय नङामोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आकबरखौ बुंनायसै अब्ला आकबरा जोबोर सोमोनांनानै बिरबलखौ बुंनायसै नोंगौ थारैनो नों ओरैबायदि बुद्धि गियानि मानसि बुद्धिमान मानसि नों बुंनाया ओरैबायदि सैथो जो भी होता है अच्छा के लिए होता है होननाय बाथ्राखौ बै समनिफ्रायनो माने आकबरा बिरबलनि बुंनाय बाथ्राखौ माने डाइरेक्ट रोखा माने थार बाथ्रा हिसाबै बेखौ बिजिरनानै गालांबाय आरो बेनो आरो दिनै बे बाथ्राखौनो लानानै सैना कुइना जे सिगाङाव जे जाय गुबुन हादोरनि मानसिजों हाबा जादोंमोन जा बिथाङा मानि थाखाय गारलायनाय जादों आरो बिथाङा बोरै मानि थाखाय दायफोर सोलायनाय जाखो जों बेखौ बांद्राय सावरायनो थाङा जों हाबा खालामदोंमोन बेयो जुदि लांनानै गावनि हादोरावनो जुदि लांथारनायबा जुदि सनिया कुइनाबो थांथारनायमोनब्ला बे हयथ' नारा नाथा हाराहास्ति खालामहैजागौमोन बा गोबां दुखुनि गेजेरजों भुगिनो गोनां जागौमोन जे सासे इण्डियाननि हादोर बारनानै थांनाय नालाय इण्डियाननि संसिगोन इण्डियान आसामनि बेफोरबायदि दा बेफोरबायदि बाथ्राखौ दांखिनानै बे फैसनबो हाया थांसनबो हाया आफ्रिकान बायदि जायगायाव दिनैसिम जोंफोरथ' आरो माला नुहैगोन बेफोरनि बाथ्राखौनो दासिमबो सिगाङावबो साननो हाया दा बेफोरबायदिखौ लानानै गोबां खैफोदाव बा गोबां सिन्थायाव थाहैनो गोनां जागौमोन सैना कुइना जे बिथाङा जे गुबुन हादोरनि सेंग्राखौ गारनानै दा बर' सेंग्राजों माने गोरोबफिनबाय बे जोबोर मोजां जादों बे बाथ्राखौ बिजिरनानै नायदो रायजोफोर जे मोनसे सल'जों गोरोबदोंना गोरोबाखै माखासे सनिया कुइननि बाथ्राफ्रा दायो बिथाङा आं मोनसे खावलायनोसो नागिरदों जुदि दायो बिथाङा बर' सेंग्राजोंनो जामारबायब्ला बर' सेंग्राखौनो फिन लाफिनमारबायब्ला
अब्ला बेहा सासेबो गथ' दंखायो। उनावबो आरो जुदि मोजां जानो नाजायाब्ला आरो बिब्दिनो गुलाय गुजाय खालामना लाबावब्ला हले रायजोफ्रा रावबो अनसायनाय नङा नोंखौ आरो रावनिफ्रायबो सापर्ट मोननाय नङा। बेनोसै नोंबो समाव गोरोन्थि जायो। सनियाकुन आब'नियाबो गोबां गोरोन्थि जालांबाय, गोबां गोरोन्थि बाथ्राफोरबो बुंलांबाय, माखासे गोबां रायजोफोरनि गेजेरावबो मावनाङि खामानिफोरखौ जेनेबा दिन्थिनाङि आखुफोरखौ दिन्थिलांबाय, गोबां गोरोन्थि जालांबाय। स' नोंनि गोरोन्थि जानायफोरखौबो नोङो बुजिनानै गावखौबो सुद्रायनो नाजानांगोन। अब्लासो नोङो समाजजों सासे बर' सेंग्राजों हाबा जानायनि नोंहा मुलाम्फाया जागोन। जुदि नोङो गावखौनो पावारफुल मानसि एबा गावनो मुंदांखा इउटुबार हिसाबै गावनि पावारखौनो देखायबाय थायोब्ला नोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा। सनियाकुन आब'आ आं दिनै खावलायदों नोंथाङा जे दायो सानदोंब्ला मोजाङैनो सान आरो माखासे ओरैबायदि कन्टेन्टफोरखौ लाबो जाय मोजां मोजां कन्टेन्टखौ लाबोयोब्ला बांसिन आरो रायजोफ्रा अनगोन। आरो बेखौबो बाथ्राखौ आं खावलायनो नागिरदों, जाय भिडिअफोरखौ नोङो साननैसो सिगां आं नोंनि भिडिअखौ गोबां नायदोंमोन, जे नोङो लिंहरलायनाय माखासे प्रेगनेन्सिनि माखासे प्रेंक खालामलायनाय बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाया मोजां जायाखै। बेफोरबायदि भिडिअखौ लाबोयोब्ला नोंनि भिडिअखौ उन्दैनिफ्राय गिदिरसिम नायो आरो नोंनि जायफोरा न'खरनि फोलेर हान्जानि दासिमबो दङ बिथांमोनाबो नोंखौ अनसायनाय हिसाबै नोंनि भिडिअखौ नायो। बेफोरबायदि लाजिथावना भिडिअफोरखौ लाबोयोब्ला नोङो रायजोफोरखौ लासिं सिं खालामनाय जायो। बेखायनो खावलायदों नोङो हाबा जाबायब्ला बर' सेंग्राजों मोजां संसार जानो नागिरदोंब्ला माखासे मोजां कन्टेन्टफोर लाबो, माखासे गियान होनाय जायफोरखौ जायबायदि भिडिअखौ लाबोयोब्ला जोंनि समाजनि थाखाय मोजां जागोन, जायबायदि भिडिअखौ आखुफोरखौ देखायोब्ला जोंनि गथ'फ्रा मोजां आखुनि थाखाय जागोन, बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो नाजा। जाय गाज्रि कन्टेन्ट, गाज्रि सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ दालाबो। नोंनि लेंहरलायनाय, नोंनि फन खालामनानै लेंहरनाय खुद्रिलायनाय सासे गोरलै खुदिया नङा नोङो सनियाकुन, जाय नोङो बिमा महर जाबाय। नोङो सासे बैसो गोनांबो आइजो नोङो, दा उन्दै गथ' नङा, सासे देरफुनाय आयथा सिख्ला नङा, नोङो सासे बिमा महराव थांबाय। बेखायनो सानै हयै भिडिअफोरखौ लाबो, जानला मानला गोसो जाब्लानो प्रांक भिडिअ, गोसो जाब्लानो एखेबारे लेंहरनाय ओरैनो धेमालि खालामो, बेफोरबायदि दायो नों मालाबाबो जोंनि समाजनि बर' समाजनि गेजेराव दालाबोसै। आंनिफ्राय गुरै खालामनाय लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं गोबाव खालामला। आं बे माखासे सल'नि गेजेरजों सनियाकुननि बाथ्राफोरखौ रायलायबाय। जा नोंथांमोना मा सानखो भिडिअखौ नायनानै अन्नानै कमेन्ट खालामहरदो। जुदि आंनि भिडिअ बानायनायाव गोरोन्थि जाबायब्ला अन्नानै आखाइ खबनानै निमाहा बियो लोगोफोर, आंखौबो निमाहा हो गोरोन्थि जाबायब्ला। स' दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर। भिडिअआ गोदान फैदोंबा अन्नानै भिडिअखौ चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांदो आरो बेल आइकनखौ अल होनानै ला लोगोफोर। जाय आं गोदान भिडिअ लाबोबाय थायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि भिडिअखौ। आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थाखै अन्नानै खनसे लाइक थुनानै शेयार खालामनो हादो लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन। टाटा बाय बाय।